जों दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्स, बर' नेसनेल स्टुडेन्टस इउनियन, ओमफ्राय माखासे हा थांजानाय बर' फिसाफोर, बेखौ लानानै जों दिनै धर्ना खालामबाय। आरो बे धर्नाजों जोङो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ बेखौनो मिथिनो नागिरो जे हाया जोंनि थैस' थांस'। बर' फिसाफ्रा हाजोंनो थांनानै थायो आरो हा गैयाब्ला जों थांनानै थानो हानाय नङा। आरो जोंहा जेब्ला हा गोमागोन, अब्ला जों बिखारि बायदि जानांगोन। गथिखे जोंनि हाखौ जोंनो माने उद्धार खालामना होनांगौ। गोबां ट्राइबेल बेल्टफोरनि हाफोरखौ दिनै गुबुन हारिफ्रा फैनानै सेना लाफैजोब्बाय। दा बे हा सेजानायनि थाखाय दिनै बर'फ्रा गावनि हायावनो दिनै बिखारि जानांबाय। ओंखायनो जेसेबां बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दङ, अबैध भाबै हा दखल खालामनानै दं, बिसोरो ओंखारजोबनांगौ इमिडियेटलि। जों बेखौ दाबि खालामो सरकारनाव। दा जों बे दाबिखौ लानानै दिनै बे धर्नाखौ जों दिनै होनाय जादों। जिनिसा जोंनाव दिनै बे बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव जों जेरैखम आसा खालामदोंमोन जे जोंनि हा हुआ प्रटेकसन जागोन होननानै, जोंनि ट्राइबेलफोरना निरापत्ता मोनगोन होननानै, खिन्थु बे निरापत्ता जों मोनाखै, निरापत्ता गैया। जे बे बिटिसि सुक्तियाव जेरोखोम माने जोंहा निरापत्ता दंमोन, हा हुनि निरापत्ता, सिक्स सिडुलजों जेरैखि एग्रिमेन्ट जादोंमोन, बेयाव जोंहा जेरोखोम निरापत्ता दंमोन, बे निरापत्ता खिन्थु बिटिआरआव गैया। दा दिनै बिटिआरआव रोखा रोखा लिरनानै लाबोदों जे माने जिबां ट्राइबेल एरियायाव हा ओरै गोग्लैनानै थानाय दङ, बे रिभाराइन एरिया, ओमफ्राय खासेन, ओमफ्राय ग्रेजिं फिल्ड, दा बेफोराव हा थानायफोरखौ आसाम सरकारा गावसोरनो लानानै थांगोन आरो गावसोरनो प्रटेकसन होगोन होननानै एग्रिमेन्ट खालामदों बिटिआरआव। दा गथिखे बेफोर खेथ्रखौ नायनानै दिनै बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि हा हुआ जेरै रैखाथि मोनगोन, जों बेखौ साननो हाया। आरो दिनै बे बिटिआर सुक्ति जानायनि उनावनो दा जिहेथु माने ट्राइबेल एरियाफ्राव जायनाखि हा ओरै गोग्लैसोनाय दं, बेखौ आसाम सरकारा लांनानै थानायनि जेरैखि खोथा होदों, एग्रिमेन्ट खालामदों, बे खोथा बादियै दिनै आसाम सरकारा मोनसे लेन्ड बेंक मोनसे कमिटि दानानै होनाय जादों जिल्ला लेभेलाव, डिसिफोरखौ दायथ' होनानै। दा मुसलपुर एरियायाव बे लेन्ड बेंक कमिटि दानानै होनायनि उनाव दा बर'फोरनि 160 न'खरनि हाखौ दिनै आसाम सरकारा सेनानै लानो थाखाय दिनै जरिब खालामदों। दा बे लेन्ड बेंक कमिटि दानायनि मुल माने खार'न जाहैबाय जे बे बिटिआर सुक्तियाव जे ट्राइबेलनि हाखौ जे आसाम सरकारा माने उद्धार खालामगोन, ट्राइबेल हाखौ आसाम सरकारा बे ट्राइबेल एरियायाव थानाय जा माने ग्रेजिं फिल्ड ओमफ्राय खासलेण्ड, बेखौ आसाम सरकारा उद्धार खालामगोन होननाय बे क्लजजोंनो दिनै आसाम सरकारा जोंखौ बुथारनो नागिरदों। आरो बे क्लज दारै दिनै ट्राइबेलफोरनि एरियायाव जाय खासा दं, ग्रेजिं फिल्ड दं, बेखौ दिनै आसाम सरकारा लांनानै बे जायगायाव इन्डास्ट्रि, फेक्टरि दिनै खालामनो नागिरदों। आरो इतिमধ্যे बे मुसलपुर खाथिनि बर' गामिफोरखौ दिनै 160 न'खरनि हाखौ दिनै लानानै थांफिनै दिनै बिसोर सारभे खालामदों। आरो मोनसे उदाहरन आं बुंनो लुबैदों जे थांनाय बाराव जोंहा बे सेरफांगुरिनि खुमगुरियाव बे एनडिएफबिया मोनसे केम्प खालामनो हादोंमोन। बेयाव बेसेबांबा गोबांफ्राय सिजफायाराव थानाय समाव दा बे हाखौ एनडिएफबिया हगारनायनि उनाव बिराद गुवार एरिया बे। दा बे हाखौ दिनै आसाम सरकार आरो बिटिसिआ लोगो लानानै गुबुन मोनसे वाटार बटलिं कम्पानि, बेनो गुवाहाटिनि बे माबा बियो बे फेक्ट'रिया, बेनो हगारना होदों। दा बेखौ जों प्रटेस्ट खालामदों। दा प्रटेस्ट खालामनायनि थाखाय बिसोर बेयाव खालामनो हायाखै। दा बेफोर खालामनायनि नागिरनाय खालामनानै जे दिनै जोंनि बिटिआर सुक्ति जे खालामबाय, हाखौ जे जोङो आसाम गभर्नमेन्टनो हगारना होबाय, बेनि मेइन खारन बेयो। दिनै बे बिटिआर सुक्तिजों जों हा हुनि निरापत्ता जों मोननो हानाय नङा। जों बेखौ दिनै रोखा रोखा जों मिथिगौ। ओंखायनो जों दिनै बिटिसि सरकारखौ जों बुंनो हादों जे जोंनो हा हुनि निरापत्ताखौ होनांगौ। बिटिसि सिक्स सिडुलनि जायखि आइन, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। बे बाथ्राखौ जों दिनै बुंनो हादों। आसाम दाथ' जों नुबाय थादों, एखेबारे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे दिनै गावसिनि सत्रनि, जायनाखि शंकरदेबनि जायनाखि सत्रा, बे सत्रनि हाफोरखौ दिनै बिसोरो उद्धार खालामबाय, होखारजोब्बाय, इभिकसन खालामजोब्बाय। खिन्थु अथ'सो जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे इलिगेल भाबै जे दिनै हाबनानै दङ, अन्याय भाबै जोंनि हाखौ सेना लादों, बेखौ होखारनांगौ। बेखौ दासिमबो होखारनायनि बेबस्था लायाखै। दा दिनै जोंनि बिटिसि एरियायाव 3,49,505 बिगा हाया दिनै गुबुननि आखायाव थांबाय, गुबुनफ्रा सेना लाबाय। दिनै बेखौ उद्धार खालामनांगौ। दा 3,49,505 बिगा हाया खम गुवार एरिया बे। दा बे एरिया हाखौ जुदि जोङो उद्धार खालामना होयोब्ला जोंहा बिराद जों रुजु रुमु रायजो जानो हायो। बे जायगायाव जोङो निरापद भाबै जों थांनानै थानो हायो। दिनै गुबुन हारिया जोंनि जायगायाव फैनानै हा सेफायनो थाखायथ' दिनै जोङो माने जोंनि फिसाफ्रा दिनै खाथिनि दैमायाव जों ना गुरनो हालिया, खाथिनि दैयाव जों माने दैमा दैसा सेराव जोङो मैगं खानो हालिया। बेयाव थांब्ला जोंनि फिसाफोरखौ रेप खालामो, बुथारो। आरो जों जायगायाव हाबनानै दिनै जोंखौ लाभ जिहाद खालामनानै जोंखौ लांखारो। बेबायदि घटना जागासिनो दं। दिनै जोंनि हा हु सेना लाबाय, दिनै धोन सम्पति सेना लाबाय। बेखायनो जों दिनै जिबां माने माबादों। बे ब्लकआव हाबना थादों इलिगेल, बेखौ होखारनांगौ। दिनै आसाम सरकारा सत्रनि हाखौल' मानो होखारदों? फालाय बिसोरखौ मानो नोजोर होदों? दिनै मानो नोजोर होआखै? होखारनांगौ। जों बे दाबिखौ जों खालामगासिनो जादों। आरो लोगोसे जों दिनै बे माने धर्नानि गेजेरजों जों दाबि खालामदों, आसाम सरकार, बिटिसि सरकारा जुदि होखारनायनि गोहो गैयाब्ला, नोंसोर जुदि होखारनो जुदि गियोब्ला, जोंनो हगारना हो, रायजोफोरनो हगारना हो, खमथा हो, रायजोफोरनो लिरना हो जोंनो जे जों होखारला, गभर्नमेन्टआ नोंसोरनो होखारनो लिरना हो। रायजोफ्रा दाबो होखारना लानो, होखारनानै जोंनि हाखौ उद्धार खालामनो राजि। ओंखायनो गभर्नमेन्टखौ जों दिनै बे धर्नानि गेजेरजों खावलायदों जे नोंथांमोना जोंनो खमथाखौ होखारनाय, जों होखारना लागोन। बिसा बे बिटिआर सुक्ति जायनाखि दफा, बेयाव गामि सोनायनि माने जेरै पिकचार, बे पिकचारा एखेबारे रिम'ट, गामिया हाबगोनखौ जों नुवा। मानोना बिटिआर सुक्तियाव गामि सोनायनि बाथ्राखौ रोखा लिराखै। अबे बे गामिखौ सोनांगौ, बिनिबो मेनसन गैया। आरो अबे एरियासिम हाबनांगौ, बिनिबो मेनसन गैया। एक्सटेनसननि खुनु बाथ्रा गैया, एरिया एक्सटेनसननि बाथ्रा बुङाखै। दा गथे बिटिआर सुक्तियाव जे गामि हाबसनफैगोन, जों बेखौ खुनु साननो हायाखै। दा ओरैनो बिटिसि सुक्तियाव 95था गामि हाबसननांगौ दंमोन, सोसननांगौ दंमोन, बेखौ रायलायनानै सोनाय जागोन होननानै एनेक्सार मोनसे दोनखादों बिटिआर सुक्तियाव। दा बे बिटिसि सुक्तियाव, दा बे बिटिसि सुक्तियाव एनेक्सार होनाय 95था गामिखौनो सोनानै लानांगौमोन, सोनानै लानो हायाखै। आरो दा गथिखे बे गोदान जे गामि हाबफैगोन, जों बेखौ खुनु जों साननो हायाखै आरोखि। बेखौ जोङो दिनै प्रमद बर'मोना नंखाय गयै खोथाखौ बुंनानै रायजोफोरखौ आन्दायहोदों। दिपेन बर'मोना दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै दिनै रायजो राजाखौ नङै खोथा बुंनानै आन्दायहोदों। दिनै फरायसा आफाद बायदि गोथार आफादाव थानानै बिथांमोना मिसा खोथा बुंनाया बिराद लासिं सिं। दा दिनै बिथाङा बुंदों जे माने गामि दरसेबो दानख'वा होननानै बिथाङा बुंलादों। दा बिटिसि एरियानिफ्राय खुनु गामि दरसे दानख'वा ओरै होनदों। खिन्थु नों सुक्ति खालामनानै लाबोखाबाय गामि दानख'नायनि। नों गामि दानख'नाय सुक्ति लाबोनायनि उनाव नों बोरैहाय गामि दानख'वा होननानै बोरै बुंनो हागौ नोंलाय? बेथ' अजुक्ति बे। आरो दिनै मा बुंदों? गावनो बुंबाय जे गामि दानख'योब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो दानख' हागोन ओरै होनदों आरोखि। नों एथ' जुदि गोहोगोरा जुदि खोथा बुंबायब्ला, नों एथ' स्ट्रं खोथा बुंबायब्ला, नों एकर्डआव मानो लिरनानै लाबोखो? एकर्डआव नों गामि दानख'नाय मानो बाथ्रा लिरनानै लाबोखो? दा बेनिखायनो जों दिनै बे एकर्डआ जे बिराद गिदिर भुल जाबाय, जों बेखौ दिनै रायजो राजानि सिगाङाव जों बुंबाय थादों। आरो दिनै जोङो दिनै बे धर्नानि गेजेरजों जोङो बेखौनो बुंबावनो लुबैदों जे दिनै प्रमद बर'मोना, उर्खाव गोरा ब्रह्ममोना एथ' रायजो राजानि माला गाननानै, रायजो राजानि अननायनि माला, एथ' आदर खालामनानै माला गानहोदों। बर' बिमा बुरिया माने आर'नाइ दानानै गानहोदों, बिसोरनो सनमान होदों। दिनै बे आर'नाइखौ सनमान होआब्ला, नों मालाखौ जुदि सनमान होनो रोङाबा, बे जिनिसा रायजो राजानि साव नाङो, अननाय जागोन, अभिसाब जागोन। बिसोर बेखौ गानना माला गानै गानै मिसा खोथा बुंगासिनो, थगायगासिनो दं, नङै बाथ्रा बुंगासिनो दं, रायजो राजाखौ आन्दायहोगासिनो दं। दा दिनै बिसोर गाज्रि जायनाखि समयसा, बर'नि समयसा, बे समयसाखौ दिनै डाइभार्ट खालामनो थाखाय, दिनै जोंनि समयसाखौ दिनै रायजो राजानिफ्राय आनज्राय खालामनो थाखाय, आनज्रायनो थाखाय दिनै मा खालामदों? नङै नङै खामानि नांथाबगासिनो दं। खेला दुला होनाय, माबा मोनसे होला, माबा खालामनाय, रंजा बाजा दिन्थिनाय, दा दिनै बेजोंनो डाइभार्ट खालामदों। खिन्थु जोंनि आसल प्रब्लेमा मामोन? आसल माने समयसा मामोन? बे समयसाखौ दिनै जोंना प्रमद बर'मोना, उर्खाव गोरा ब्रह्ममोना दिनै रायजो राजानिफ्राय डाइभार्ट खालामदों। दिनै ट्राइबेल बेल्टनिफ्राय जे अना इलिगेल थानाय मानसिफोरखौ होखारनांगौ, बिनि बिसोर सिन्थाखौ खालामा। प्रमद बर'आथ' खुला खुलि बुंदों, फेरेंगा साहा खुला खुलि बुंदों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय खुनु सासेबो बांगाल होखारनाय जानाय नङा ओरै होनलाबायदों। दा जोंथ' बांगाल होखारनाय बाथ्रा बुङाखै, जोंथ' खुनु अना ट्राइबेल होखारनाय बाथ्रा बुङाखै। जों बुंदों जायनाखि इलिगेल, अबैध, जायफ्रा प्रबलनखारि, जायफ्रा इलिगेल भाबै थानाय मानि मानसिया थाफैदों, जों बिसोरखौसो होखारथिंदों। बे सोरबा बांगालबो जानांगौ, सोरबा जुंगालबो जानांगौ, सोरबा गुबुन जाथिबो जानांगौ, जाथिया जिखिनि जाया मानो, बेयाव राव, धोरोम, हारिनि खुनु बाथ्रा गैया। जाय इलिगेल मानसि, जों बे बाथ्राखौसो बुंदों। ओंखायनो जों दिनै धर्ना गेजेरजों माने इमिडियेटलि बे माने प्रमद बर'मोनखौ जों खावलायो जे नोंथांमोना मावना हो, ट्राइबेल बेल्टनि हाखौ इमिडियेट उद्धार खालाम। बे हाया जोंनि जिउ, बे हाया जों थैस' थांस', आरो रायजो राजा बेखौ मावजानो लुबैदों। आरो बेखौ जुदि मावना होआब्ला, नोंसोर बे गादियाव जनानै थानाय नोंसोर अधिकारा गैया। मानोना बे हा हुनि थाखायनो दिनै एथ' गोबाव संग्राम खालामदों, बे हा हुनि थाखायनो बड'लेण्ड रायजो बिदों। बे हा हुखौनो जुदि उद्धार खालामनो हायाब्ला, बे बड'लेण्ड रायजो बिनाया मा अर्थ थानोलाय? बे मिनिंलेस। जे आरो नों थैलाय बिलाय हाखौ उद्धार खालामाबा नों बड'लेण्ड रायजो मोना जाया बे।